देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय माखासे प्राइमारिफोरनिफ्राय आरो जोंनि ब्लक लेभेलाव माखासे बिबानगिरिफोरनि सायाव जोंनि हाइकमान्डनि अर्डार बादि बिथोन बादि जोङो माखासे एक्सन लानो गोनां जादों। जोङो दुखु फोरमायो बिनि थाखाय। नाथाय जों पार्टी डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो थाखाय बे खामानिखौ मावनो गोनां जायो। बेनिखायनो जोङो दिनै जोंनि BPF राजनैतिक हान्जानि गाहाम अनसायगिरि आरो गासै रायजो राजाफोरनो जोङो गुवारै मिथिसार होहरनो थाखाय दिनैनि बे समखौ लादों। बेनो जाहैबाय जोंनि देबरगाव ब्लक कमिटिनि आन्दोआव थानाय जोंनि कमिटिनिनो माखासे पर्टफलिय' हल्डार सोद्रोमाफोर बिथांमोना जोंनि पार्टीनि बेरेखा माखासे खामानि मावनायखौ जोङो नुबाय थादों आरो जोङो गोबां जायगानिफ्राय जोंनि प्राइमारिफोरनिफ्राय रिपर्टबो जोङो मोनबाय। दा बेनिखायनो जोङो बिथांमोननि सायाव माखासे गोनां डिसिसनखौ लानानै बिथांमोनखौ जोङो मैया 2 तारिख आगष्ट 2024 थारिखनिफ्राय जोंनि BPF राजनैतिक हान्जा एबा BPF राजनैतिक दलनिफ्राय बिथांमोनखौ जोङो एक्सपेल खालामनाय जाहैबाय। बिथांमोनानो जाहैबाय मनिपाल नार्जारि। बिथाङा जोंनि देबरगाव ब्लकआव इउथ प्रेसिडेन्टमोन आरो बिथांनि गामिया जाहैबाय बिजुलिपारा बिसमुरिनि बिथाङा। बिनि उनाव खोरोमदाव नार्जारि, बिथाङा हल्थुगावनि बे खेंखाइ खाथिनि। बिथाङाबो बिथांजोंनो लोगो जाफानानै बेबादि एन्टि पार्टी एक्टिभिटि इनभल्भमेन्टखौ जों मोननो हादों आरो जोंनि पार्टीनि जे स्ट्रेटेजि, जोंनि पार्टीनि जे भिउ, बे भिउफोरनि बे साननायफोरनि कन्ट्रारि भिउ होनानै बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव बेरायनानै मानसिफोरखौ BPF राजनैतिक हान्जाखौ नागारनानै गुबुन राजनैतिक हान्जाजों लोब्बा लानो थाखाय बिथांमोना कनभिन्स खालामगासिनो दं होननानै जोंनो रिपर्ट हरदों। दा बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ 3 सुबुंफोरखौ जोङो इनिशियेलि दा स्टार्टिं हिसाबै जोङो एक्सपेल खालामनानै होनाय जाहैबाय। मनिपाल नार्जारि, बेनिफ्राय मेघनाथ नार्जारि आरो खोरोमदाव नार्जारि, बेनिफ्राय दीपक नार्जारि। बे 3 सोद्रोमाफोरखौ जोङो BPF राजनैतिक हान्जानि प्राइमारि मेम्बारशिप, बेनिफ्राय बिथांमोना जोंनि पार्टीयाव जे रेसपन्सिबिलिटिस आरो जे एसाइनमेन्ट्सफोर दङमोन, जे दायित्व बिथांमोननो होनानै दोननाय जादोंमोन, बे दायित्वफोरनिफ्रायबो बिथांमोनखौ एक्सपेल खालामनानै होनाय जाबाय मैयानि दिननिफ्राय। जोङो सानो जे जोंहा BPF राजनैतिक हान्जाया जोङो मोनसे गोगोम राजनैतिक हान्जा आरो जोंहा गावहानो मोनसे स्ट्रेटेजि, गावहानो पलिसि जोंहा थायो। जोङो माब्रै जोंनि पार्टीखौ दैदेनलांनो नांगौ। दा बिनि बेरेखा जोंनि कनस्टिटिउसनाव होजानाय जोंनि BPF राजनैतिक हान्जानि जे संबिजित, बे संबिजितनि बेरेखा जुदि सोरबा खामानि मावोब्ला जोङो बिथांमोनखौ जोंनि पार्टीनिफ्राय जेरैबायदि एरख'यो, बेबादिनो बिथांमोना जिहेथु गावखौ एन्टि पार्टी एक्टिभिटि मावनायाव इनभल्भ खालामनानै लादों। दा बे रिपर्टखौ मोननानै जों बिथांमोनखौ जोंनि BPF राजनैतिक हान्जानिफ्राय हगारनानै होनाय जाबाय। इयुनाव बिथांमोना मा डिसिसन लायो बे बिथांमोननि खोथासै। नाथाय जोंनि BPF राजनैतिक हान्जायाव बे 3 सोद्रोमा मनिपाल नार्जारि, मेघनाथ नार्जारि, खोरोमदाव नार्जारि आरो दीपक नार्जारि, बे 3खौ जोङो दा स्टार्टिं हिसाबै एक्सपेल खालामबाय। बिनिफ्राय उनाव जुदि माबाफोर जोङो खबरफोर मोनबावोब्ला सोरबा, जोङो बेखौबो एक्सन लागोन। जोंनि पार्टीया डिसिप्लिनारि एक्सन लानानै बिथांमोनखौबो एक्सपेल खालामनाय जागोन। जोङो खोनानाय मथे बिथांमोना BJPनि माखासे लिडारफोरजों कन्टाक्ट खालामदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। नाथाय जोङो कनफार्म नङा। नाथाय बिथांमोना जोंनि पार्टीनि बेरेखा जानानै माखासे गामिफ्राव थांनानै, माखासे प्राइमारिफ्राव थांनानै खोथा बुंहैनायखौ जोंनि पार्टीनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारिनि बेरेखाबो माखासे खोथाफोर बुंदों होननानै जोंनो प्राइमारिफ्रा रिपर्ट हरदों। दा बेफोरखौ लानानैनो
जोंनि देबरगाव ब्लकनिफ्राय जोङो रिपर्टखौ हैथ'वाखैमोन, नाथाय सारा गावनो रिपर्टखौ मोनग्रोनानै जोंनो जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जानि हाइकमान्डआ जोंनो अर्डार हरदों जे बिथांमोनखौ एक्सपेल खालामनांगौ होननानै। बर्थमान जोंथ' जोंहा दा सरखार गैया होननानै जोंनि मानसिफ्रा माखासेफ्रा गोदाव सोराव जादों। गोदाव सोराव जानाय मानसिफोरखौ जोङो बुंगोन जे बिथांमोना पार्टि कमिटमेन्ट गैखाया। पार्टि कमिटमेन्ट थायोमोनब्ला सरखार गैयाबानो जे गोदाव सोराव जानांगौ बिनि जेबो खोथा गैया। जायफ्रा पार्टि कमिटमेन्ट दङ पार्टियाव बिथांमोना दाबो स्थिर दं आरो जोंनि देबरगाव समस्तियाव जोंहा दाबोनो देरहानो हानायनि गोबां भटारफोर दङ, जोंखौ हेफाजाब होग्राफ्रा गोबां दङ। थांनाय बारावबो जोङो एसेम्बलि सेगमेन्टआवबो बिटिसिनि कनस्टिटिुवेन्सियावबो जोङो देरहादों। जुदिअबा जोङो एमएलए माबायाव जेनदोंब्लाबो जोङो जोंनि देबरगाव कनस्टिटिुवेन्सि आरो क'क्राझार एमएलए सेगमेन्टआव जोङो देरहाजोबदों आरो थांनाय बारावबो। बिनिखायनो जोंनि सापर्टारफ्रा खमायनानै थाङाखै। नाथाय माखासे मानसिफोर दङ जायफ्रा खालि माबा मोनसे मोननो लुबैनायनि थाखाय बिसोरो बायदिसिना खोथा होनलाबायो, पार्टिनि बेरेखा खोथा होनो, लिडारनि बेरेखा खोथा होनो, जायखौ जोङो एक्सेप्ट खालामनो गोब्राब मोनो। नाथाय ग्रासरुट लेभेलाव जोंहा भटारा जथेस्थ' बिपिएफखौ सापर्ट होग्राफ्रा दाबो दङ आरो जोंनि पार्टिया बिपिएफ पार्टिया दाबो स्ट्रं। जिहेतु बिटिसि इलेक्सन फैगासिनो 2025